बयनिसिमबो फिन खेबसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनानै आङो चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय। थ' जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो बेबायदिनो दिनै सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय। बिदिब्ला लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, दिनैनि आपडेट्सखौहाय फारि फारि होलांदिनि। जोंहा दिनैनि सेथि आपडेट्सआवनो थागोन CMAAA नि आपडेट्स। लोगोफोर CMAAA आवहाय जायफोरा बेबायदिनो ना गोदानैहाय रिएप्लाइ खालामनो सानदों आरो जायफोरा गोदानखा एबारसो एप्लाइ खालामगोन, आवगोलनि माने 1 आवहाय बेबायदि एप्लाइ खालामाखैमोन, थ' बिथांमोना बेबायदिनो साइन आप खालामनानैनो हागोन। नाथाय जायफोरा माने आवगोलाव एप्लाइ खालामदोंमोन, जोङो बेबायदिनो लग इन खालामनांगोन OTP जोंहाय। जों साइन आप खालामनो गोनांथि गैया ना, बेबायदिनो जोङो डाइरेक्ट लग इन खालामनानैहाय जोङो एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय आंनियाव एरर अपसन फैगासिनो, एरर जाबाय थादों। आङो दासिमबो बेबायदि माने रिएप्लाइ खालामनो हायाखै आरोना। लोगोफोर नोंथांमोनाहाय बेबायदि रिएप्लाइ खालामनो हादोंब्ला एसे कमेन्ट्स खालामहर। आंनियाव माने जायाखै दासिमबो। मानि थाखाय जायाखै आङो बेखौ बुजिनानै मोनासै आरोना। गोबांबार नैथि आपडेट्सआवहाय थांदिनि। नैथि आपडेट्सआ जाहैगोन जोंहा बेबायदिनो फिन खेबसे आरोबाव हादोराव जोङो बेबायदि एक्सिडेन्ट जानाय जाथाय जोङो नुनो मोन्दों लोगोफोर। लामदिंआवहाय जिथुनिखि ट्रेन बेबायदि एक्सिडेन्ट, आरो दाखालिबो माने बेबायदिनो ट्रेन जोङो बेबायदि एक्सिडेन्ट जानायखौ जोङो नुनो मोनबाय। आरोबाव लामदिंआवबो दा मोनसे गिदिर जाथाय जादों बेबायदिनो इनसिडेन्ट ना। थ' जेराव माने इन्जिनानो बेबायदि डाब्बाखौहाय गारनानै ना जोङो ट्रेनखौ खारलांनाय जोङो नुनो मोन्दों। आसरित जाथाय, मा जामारदों एक्सुवेलि ना। थ' जोंनियावहाय बेबायदि जायफोरा माने जब लादों ना, थ' जब लाग्राफोराबो माने दिनै बेबायदि इन्जिनियारफोराहाय ना दिनै मानो कन्ट्रल खालामनो हायाखैना इन्जिनखौहाय। थ' साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दिनैहाय बेबायदि ना फेइलियर जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो। गोबां बेबायदि जोङो एक्सिडेन्टनि जाथायखौ नुबाय थायो। नाथाय जोङो बे साननैसोआव थाब जोङो नुनो मोनगासिनो दङ। थ' बिनि सिङावहाय मा दङ दा बेखौ जेबो मिथिला। जेन हक जोङो बेबायदि गिख्रंथाव जाथायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो आरोना। थ' गिनाय मोनो। माब्लाबा बेबायदिनो जात्रा खालामनायबो जायोना ट्रेनफोरावहाय। थ' गोबां सुबुंफोरा बेजोंनो आप डाउन खालामबाय थानायखौ जोङो दिनै नुनो मोनो। दिल्ली, मुम्बाइ, गवा, गुजरात ना जेरावखि थाङा मानो जोङो दिनै ट्रेनजोंनो थांनो गोनां जायो गोबांथार। जियानो हक नैबे समावहाय आङो गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि। जोंहा बे गुबुन मोनसे आपडेट्सआ जाबाय जबनि आपडेट्स। थ' रेलवेयावहाय बेबायदिनो ग्रुप डि ना ओंखारनानै फैदों। गोबांथार पस्ट दङ, जेरावनाखि जोङो बेबायदिनो ग्रुप डि आवहाय 90,000सिम जोङो बेबायदि माने पस्ट थानायखौ जोङो नुनो मोन्दों अल इन्डिया। थ' जोङो गोबांथार पस्ट दङ, बेवहायबो ट्राइ खालामनायनो हायो लोगोफोर जायफोराहाय गोसो। आरो बेबायदिनो अक्ट'बरनिफ्राय नभेम्बरनि भितोरावनो जोबगोन, नाथाय दासिमबो बेबायदि फिक्स डेट ओंखाराखै आरोना। थ' बेयो ओंखारनानै फैगोन, जोङो मिथिनो मोनगोन। आरो जायफोरा इन्टारेस्ट थानाय नेनानै थायोब्लानो जाबाय, एप्लाइ खालामनो हागोन आरोना। थ' जोबथारनायाव आङो फंनैसो जोंहा नैबे जिथुनिखि फैगासिनो 27 अक्ट'बरा, जोङो जायफोराहाय थ' ग्रेड 4नि थाखाय रेडि जाबाय, थ' मोजाङै प्रिपेयार जानानै थाखादो। जोङो बेबायदिनो एग्जामफोरावहाय जनो मोनसिगोन। 27 अक्ट'बराथ' फैगासिनो दङ। आरो जोङो एसे मोजाङै इन्टारभिउखौ होनानैहाय ना जोङो बेबायदि फ्रियावनो जोङो उथ्रिसारनो हायोब्ला जबखौ जोङो लानो हागोन आरोना। थ' रेडि जादो लोगोफोर, आंबो एसे प्रिपेयार खालामगासिनो आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।